जोङो दिनै नै हाखुवा सेरफां पिसिडिसिनि दालायाव थानाय जोंनि एनसि कायथमा ओनसोलनि मोननै बुथजों जोङो दिनै जथुमा खालामनाय जादों। बे निउसनि गेजेरजों जोङो सारा बिटिआर ओनसोलखौ दानि सोलिफुनाय इलेक्शननि सोमोन्दै जों एसे बुंनो थाखाय जथुमा खालामदों। दा बेनो जाहैबाय जोङो जाहैबाय 44 बुथनि आं जाहैबाय आफादगिरि, बिथाङा जाहैबाय नेहाथारि आरो 45नि जोंहा नेहाथारि दङ। दा जोंनि प्रेस मिटनि गेजेरजों जों बुंनो नागिरनाया बेनो, दा जोङो गोबां नुदों माने सिगां समफ्राव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ गोबां नेताफ्रा, लिडारफ्रा, गोरोंफ्रा बायदि रोखोम सोंखारिदोंमोन। दा बिनि बेलायै जों उल्था एसे मिथिहोनो थाखाय खावलायदों। मानो सिगां समाव प्रमदखौ बुंदोंमोन जोंनि बिटिआरखौ फाननानै फैबाय, जोंनि जातिखौ धंस खालामबाय, फोजोबनो नागिरबाय, नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन। दिनैनि गेजेराव सोर फोजोबनो नागिरदों जों बेखौसो बुंनो नागिरदों। दिनै जोङो नुबाय गोबां जोंनि माखासे नेताफ्रा, बर'नि नेताफ्रा गुबुन गुबुन हानजा दोलोफ्राव हाबै हाबै सोरबा गादिनि लबाव पावारखौ नागिरनानै सोरबा हाबदों बिजेपिआव, सोरबा एमसिएलए जानो नागिरदों, सोरबा हाबदों कंग्रेसआव एमसिएलए नागिरदों। बिथांमोनहा गाव गावनि पावारखौ लानानै जोंनि जातिखौ मा खालामनो नागिरदों जों बेखौसो बुंनो नागिरदों। दा जोङो नुबाय प्रमद बर'खौ रायदोंमोन, दिल्लीयाव फाननानै फैबाय जातिखौ, दिल्लीयाव फाननानै फैबाय बर'नि खुंथाइखौ, बायदिसिना पावारखौ फाननानै फैबाय होननानै बुंदोंमोन। जोङो दिनै नुनानै मोनबाय बिथांमोना मा खालामनो नागिरदों। दिनै जों गोबां नुबाय बिजेपिनि जोंनि बिटिआरआव केन्डिडेट होनायानो जाहैबाय गासिबो बर' नेता। बर' नेताया बिजेपिजों थाफानानै जोंनि जातिनि समयसाखौ सुफुंगोन नामा, जोंनि हारिनि जेंनाखौ फोजोबगोन नामा, जों बेखौसो सिन्था खालामदों। जों दिनै नुहुरदों दा बिथांमोना मा खालामनो नागिरदों, जोंनि हारिखौ, जोंनि जातिखौ मा खालामनो नागिरदों, बोरै दैदेननो नागिरदों। बिथांमोना बुंबाय थादोंमोन जातिखौ फोजोबनो नागिरदों नामा, जातिखौ फानना फैबाय नामा, बर'नि बिटिसिनि पावारखौ फानना फैबाय, बेफोरबायदि गोबां बाथ्रा जों बुंबोदोंमोन। जोङो दिनै नुबोबाय जोंनि माखासे बैफोर बाथ्रा बुंग्रा नेताफ्रानो गुबुन गुबुन दोलोआव थानानै हाबसोमनानै जोंनि जातिखौ धंस खालामनो थाखाय षड़यन्त्र खालामगासिनो, जोङो बेखौ नुदों। बेनिखायनो जों बुंदों सारा बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों खावलायदों, बिथांमोनहा पावाराव थानानै साफा साफा हिर' जानो नागिरदों, बिथांमोनखौ जों बर' जाति हिसाबै जिर' खालामनांगौ होननानै आं बेखौसो बुंनो नागिरदों। बिथांमोनखौ जिर' खालामनांगौ। बर' जाति हिसाबै, बर' हारि हिसाबै जायफ्रा बिजेपिनि केन्डिडेट जागोन, बिबान लागोन, बिथांमोनखौ जिर' खालामनांगौ। जायफ्रा कंग्रेसआव थांगोन, कंग्रेसनि नेता जानो नागिरगोन, बिथांमोनखौ जिर' खालामनांगौ। बिथांमोना जोंनि बर'नि समयसाफोरखौ, जोंनि जातिनि समयसा जेंनाफोरखौ मालाबाबो बिसोर सुफुंनो हानाय नङा, जोंखौ फोजोबनोसो षड़यन्त्र खालामगासिनो दं। दिनै बेखायनो जों खावलायगोन जोंनि ओनसोलनि रायजो राजा गासैबो साननानै गाव गावनि लामाखौ खालामनांगोन। दिनैनि दिनाव आं बुंगोन जोंनि मानास सेरफां समस्तियाव जोंहा धनन्जय सारा देरहागोन, जोङो गेरेन्टि होगोन।